हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर बैफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों लोगोफोर जायफोर नोंथांमोना मोसानो गोरों एक्टिं गोरों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिथां मनीष सरगियारिनि आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शनाव दायो मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि थाखाय गोदान फावखुंगुर नांगौ जानानै फैदों बेनिखायनो जायफोर फावखुंगुर जानो गोसो गुदुं एक्टिं आरो मोसानायफोराव आखा-फाखा नोंथांमोना आर सानजारां एन्टारटेनमेन्ट इमेलआव थांनानै सुलाद लाहरनो हागोन बिथां मनीष सरगियारिनि आर सानजारां एन्टारटेनमेन्टनिफ्राय बिथांमोना मोनसे अफिसियेल पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै फोरमायहरदों नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर तामुलपुरियान वारियर्स टीम ब्रेनारजों दिहुनजानाय सानसोरां खाख्लारि बिथांनि आखायाव जोनोम मोननाय बे बोसोरनिनो खांख्राइ मुंनि आबुं बर' सावथुना दाखालैसो प्रिमियार श' एबा गिबि दिन्थिफुंनाया जानानै थांबाय बे सावथुनखौ जायफोर बिथांमोना नायदोंमोन लोगोसेनो बर'नि गोबांथार प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोनाबो बे सावथुनखौ नायदोंमोन लोगोसेनो गोबां फावखुंगुर-फावखुंग्रिफोराबो बे सावथुनखौ नायदोंमोन नायखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि खुगायाव मोनसेल' राव बे सावथुनानो बे बोसोरनि बर'नि नेक्स्ट लेभेल सावथुन जादों होननानै गोबाङानो फोरमायहरदों अब्ला बे खांख्राइ मुंनि सावथुना गमामायैनो जोबोरैनो नायनो हिट जामारदों नामा सोरबाफोर जुदि नोंथांमोना तामुलपुरनि बे सावथुनखौ नायदोंब्ला कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोसेनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय साननानै दङब्ला नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना श'नि थाखाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय लोगोसेनो बे सावथुननि बागै बर'निनो गोबांथार प्रडिउसार डाइरेक्टर लोगोसेनो फावखुंगुर-फावखुंग्रिफोरा मा फोरमायखो नोंथांमोना ससे भिडिअखौ दिन्थिनानै होनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबोद मोजां मोनबाय बेस्ट बड' फिल्म एभार एनी डे वेरी बेस्ट एंड आई एम माइसेल्फ इंस्पायर्ड जो A2 लेवल सुबह लाइब दिस इज एन इंटरनेशनल लेवल फैंटास्टिक फिल्म इंटरनेशनल लेवल बिराद एंटरटेनिंग 10 आउट ऑफ 10 होगोन आङो माने सुपर्ब गासैबो एक्टर्सफोरा बिराद मोजां एक्टिं खालामदों माने फर्स्ट टू लास्ट माने एकदम एंटरटेनिंग आरो आं बिराद मोजां मोनबाय नायनानै सुपर्ब मुभि सुपर्ब एकदम नम्बर 1 माने बर' एकदम ट्रेन्सफर्म सोलायनाय लाबोदों माने बे फिल्मा नायनानै ओरैबायसा गोजान मोनो इन्टारनेशनेल लेभेल टाइपनि मोनदों माने कमप्लिटलि चेन्ज बर' फिल्मा बेजों मोजां बिराद मोजां मोजां मोनसे सावथुन नायबाय जायखिजाया बर'नि उनाव गोदान माने सासे डाइरेक्टर हिसाबै माने आं बेयावबो तामुलपुर जिथु वारियर दङ बिथांमोननिफ्राय जिखिनि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेनिख्रुइ बहुद मोजां खालामदों एटलिस्ट जिखिनि सानदों बेनिख्रुइ बहुद मोजां खालामदों आरो बिथांमोननि जिथु प्रेजेन्टेसन गासैबो आर्टिस्टआ मोजां खालामदों एनार्जेटिक स' एनार्जेटिक लोगोसे प्रेजेन्टेसना बिराद मोजां जादों नायनानै मोजां मोनदों आरो आसा खालामो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन बयबो मोजां मोनगोन आंथ' बहुद मोजां मोनदों
So दिनै खांख्राइखौ नायनानै आं बिराद मोजां मोनबाय आंनि मेगना completely screen-आवनो दंमोन from the start to the end and it's so beautiful. I really love the natural scenes and all and the story is so surprising and it's a mixture of such a brilliant story. So I really like जोंनि मानसिफोरखौ आङो आंनि गोसोनिफ्रायनो आङो बुङो जे खांख्राइ मुभिखौ नायनो फै and yeah a big congratulations from the bottom of my heart to the entire crew. So बेनोसै आं बिराद मोजां मोनदों मुभिखौहाय like if I have to score the movie like बिसिबां like 100 out of 100 I will say definitely and I really loved it. Thank you so much. बिराद गोजोननाय मोनबाय आङो जोंनि बर' सावथुन मुलुगावबो जे बेबायदि मोनसे गोदान वेब फैगोन गोदान दोहौ फैगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन माने आङो ट्रेलारखौ नायनायावनो बुजिखादोंमोन बेहाय माबा मोनसे गोदान जोङो नुना मोनगोन आरो थारैनो नुमारबायबो आङो रायजो राजाखौबो खावलायदों सावथुनखौ जे नायो माबा मोनसे गोदान माने मोन्दांथि मोनगोन आरो बे सावथुनखौ नायोब्ला आं बिराद हेपि सावथुनखौ नायनानै थेंक इउ बरिया मुभि एकदम हिट देग्लायनि बोसोराव माने मोनसे मडार्नाइजेसनखौ नुनो मोनगोन आरो मोनसे सोलायनाय जे केमेरा एंगेल माबाफोरखौ आं बरिया मोनदों आरो जे आर्टिस्टनि जे एक्टिं पारफेक्ट किलिं एक्टिं माने नेचारेलि नर्मालिनो बरिया एकदम नेचारेल बाकी सब डाइरेक्टरनि बिथांनि सायावथ' मा बुंनो बिथाङा मोजाङैनो खालामदों डाइरेक्सनखौ बाकी केमेरा एंगेलफ्राबो हमनायफोराथ' मोजाङानो स' नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामगोन बयबो नाय सापर्ट खालाम कमेडियैनो हिट मुभिया খুব বঢ়িয়া লাগিছে মই সাবটাইটেল একদম ফাষ্ট পঢ়ি যিখিনি বুজি পাইছো মানে কানেক্ট হৈছে এইখিনি খুব বঢ়িয়া আৰু স্লো হোৱা নাই ফিল্মখন সুপাৰ ফাষ্ট হৈছে ভাল লাগিছে চ' নতুন তামোলপুৰত আই থিংক নতুন এখন বনাইছে চ' সেই হিচাপে বহুত ওপৰ লেভেলৰ বনাইছে ভাল লাগিছে চ' বেষ্ট অফ লাক ফৰ ফিউচাৰ আৰু এইখন ফিল্মটো একদম ধামাল হ'বই বিৰাট মোজাং মানে with a good message. दिनै खांख्राइ जोबोद गोजोननाय मोनबाय खांख्राइखौ मानो दोनदों नामखौ खांख्राइखौ लानानै जोबोद मोजां मोनसे सावथुन सुजुदों आरो थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय नायनानै आं आसा खालामदों बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आरो दिनै आं साबायखर बावदों खांख्राइ फेमिलिनिसिम जिहेथु आंखौ मोनसे महान मोनसे गेदेर दायित्व होदों जेराव दिनै दिन्थिजेननाय हाबाफारि बेवहाय आंखौ आलारि बाथि फोजोंनानै दिनै दिन्थिजेननाय बे जा हाबाफारि बेखौ आंखौ बेखेवनो होनायलाय आं साबायखर बावदों खांख्राइ फेमिलिनिसिम बयबो नायदो लोब नायनो फैदो ओंखारदो खांख्राइखौ जेरावबो लांदो बयबो रायजो राजाया गोजोननाय मोनगोन बयबो पारफेक्ट एक्टिं खालामदों रावनिबो माने फाव खालामनाया खम जायाखै बयनियाबो पारफेक्ट जादों जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम खांख्राइ मानो मुं दोनखो बेखौ नोंथांमोना नायोब्ला निस्सय गोजोननाय मोनगोन बुजि मोनगोन जोंनि गेजेराव बेबायदि खांख्राइ बायदि जोंनि गामि ओनसोलाव माबायदि जाथायफोरा जालांदोंमोन आगोलाव बुजिस' हायियाव बेखौ लानानैनो जोबोद मोजां सुजुदों आरो फाव खालामग्राफोरा फाव खालामदों निस्सय बयबो माने अनसायनाय होगोन आं बेखौनो मिजिंथिबाय आंथ' मा बुंबावनो ओरैबादि इउनिक मोनदों जोंनि बर'नि गेजेराव आरोना आलदा मोनसे थाइलेण्डनिफ्राय बख'नानै नैबाव दोनफैनाय बायदिसो मोनदों माने जोंनि बर' मानसिफ्रा बानायदों बायदि मोनाखै आरो फिल्मखौ ओरैबायदि आलदा मोनदों बिराद इउनिक मोनदों गोसोजों बुंदों एकदम जोबोद मोजां मोनदों फिल्मखौ नायनानै हेल' थ' आङो दिनैहाय बङाइनिफ्राय तामुलपुरसिम खांख्राइ भिडिअ नायनो फैदोंमोन माने खांख्राइ फुल फिल्म थ' बेयाव फैनानै जेरैबायदि आङो एक्सपेक्ट खालामनानै फैदोंमोन माने बिराद मोजां होननानै खोनादोंमोन आरोना थ' बेसेबां आङो एक्सपेक्ट खालामदों बेनि बांसिन बेयाव इन्ट्रेस्ट मोनफैदों माने लाइक आनएक्सपेक्टेड आरोना बेयावनि इन्ट्रेस्टआ नायनानै बिराद गोजोननाय मोनदों एन्ड देन लाइक बिदि आङो स्ट'रि बिदि आङो मुभि नुफेराखैमोन थ' आं रिकुवेस्ट खालामो बयखौबो खांख्राइ मुभिखौ नायथार आरो इन्जय खालाम फिल्मखौ नायनानैथ' जोबोद बिराद मोजां मोनबाय मानोना बे मुभियाव आंबो एसे एक्टिं खालामनो माने मोनदों एक्चुअलि बोसोरथाम आवगायावनो बे शुटिंखौ लानाय जादोंमोन ओमफ्राय जोंना डाइरेक्टर जोंना राजा माने सोराङा हाल जांख्रा होननाय एलबाम खालामनो फैदोंमोन जोंनि टीमाव थ' बै समावनो थारमाने जेब्ला स्ट'रिखौ आं खोनादोंमोन बिराद मोजां मोनखादोंमोन आरो स्ट'रि आं ओरैनो बुंदोंमोन जे बे खांख्राइ मुभियाव जुदि एसे एक्टिं खालामनो मोनोब्ला मोजां मोनो होननानै थ' एक्टिं खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आं लाकि होननानै सानना लायो आरो दिनै मुभिखौ नायनानैथ' एसे बेलेग लेभेलनि नुखाबायनो थ' रायजो राजाफ्रा नायदो
दिनैहाय आं खांख्राइ मुभिखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आरो बिराद मोजां जादों माने केमेरा हमनाय बा फारसेनिफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों माने नायनानै लानाय स्टाइलफोराबो बिराद हिट जादों आरो दा ओंखायनो आं आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो खांख्राइ मुभिखौ नायथों होननानै आरो आंबो बिराद इन्जय खालामबाय दिनैहाय नायनानै थारैनो जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला जोंनि जि समाजाव माने सोलिबाय थानाय बे माबाखौ बेयाव माने बेखौ नुनो मोनदों आरो थ' जों सानो जे जों बेफोरबायदि जेनेबा गावजों गाव बेफोरबायदि माने एना एनि सानलायालासिनो जुदि जों बयबो मोजांखौ जुदि सानोब्ला मोजां खौसेथिखौ जुदि साननानै जों जुदि आवगायलाङोबा बेनिसाय गोजौनिफ्राय गोजौ लेभेलसिमाव जोङो दावगालांगोन होननानै आसा खालामो मानो होनबा बे खांख्राइ मुभिया ओरैबायदि मोनसे मोजां मेसेज होदों बयनिबो थाखाय जे जों बेखौ नायनांगौ नायनानै जिखिनि हायो बेखौ बयबो सोलोंनो नाजानांगौ एकदम सुपार एन्टारटेनिं माने मुभि माने एक मिनिटबो बरिं मोनासै ओमफ्राय आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन प्लिज फैदो नायफैदो सापर्ट खालामदो ओमफ्राय बिराद मोजां खामानि मावदों माने नेक्स्ट लेभेल बर' मुभि जादों आरोना ओमफ्राय आंनि फिसालायाथ' ओरैबायदि एन्जय खालामदों माने उन्दै गथ'फ्राबो माने एन्जय खालामगोन आरो बे मुभिखौ पुरा एन्टारटेनमेन्टनि पेकेज आरो दा माने बिदि नङा जे फेमिलिजों नायजा जेबो बिदि नङा बिराद मोजां मोनदों आरो नायनानै पुरा बरिंखौनो जानो चान्स मोनासै आरो माने बिराद मेसेजबो दङ उनाव बिदि नङा जे खालि माने कमेडिल' बिदि नङा माने मिनिंबो दङ मेसेजबो दङ थ' रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन बयबो नायदो सापर्ट खालामदो बेनोसै थेंक इउ रिभिउ माने गोसोआ आं गोजोननाय मोनदों थारैनो गोजोननाय मोनदों बिकज जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन अडियेन्सनिफ्राय अननाय मोनगोन स' आं बेखौ मोननाय बायदि मोनदों आरो बिमा फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन